माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो तार বাবে दायी कोन who is responsible for it जों जेन दा 20% निफ्राय 15% जाया 15% निफ्राय जेन 10% जाया 10% निफ्राय जेन जों 5% जाया 5% निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डायनासर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन UPPL 0 UPPL 0 गथाय बिटिसि जितु पार्टिर पजिशन BPF एक नाम्बाराव আছে एतु सबे जाने पलिटिक्सआवथ' पलिटिकेलि दान्थे बिदान्थे जाखायो आरो जेब्ला बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैयो अब्ला जों पलिटिकेलि डिबेट जानायखौ बांसिननिफ्राय बांसिन जानाय नुनो मोनो दा नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे इन्टारेस्टिं कमिक लाइननि मोनसे बाथ्राखौसो आं बुंनो सानदों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजों खारनाय बादायलायनाय होयोब्ला बिसोर सानैनि गेजेराव सोर देरहागोन आरो बिसोर सानैनि गेजेराव जाय खारनानै देरहानो हायो बेनो बिटिसिनि CM जानाय बेफोरबायदि रुल जानायमोनबा माबायदि जागौमोन रायजो राजा नोंथांमोन जोबोद माने फानि मोमेन्ट जागौमोन आरोना सोर सासे बांसिन खारनो हागौ नोंथांमोना एसे गेस खालामना नायबानो जाबाय आरोना 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि देहाया फिजिकेला स्ट्रं स्लिम फिगारनि नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि दानि CEM बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननाया 4 years कमप्लिट जालांबाय 5 years कमप्लिट जानो थांगासिनो दङ दा मानगोनां प्रमद बर' बिथांनि फिजिकेल स्टेन्डार्डखौ नायनो थाङोब्ला माबायदि नुयो रायजो राजा नोंथांमोन एक्चुअली हायोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा एक्सारसाइज लेभेलखौ बांसिन खालामनो नाजा फिजिकेलखौ माने स्ट्रं फिट लाखिनो नाजा नोंनि देहाया नोंनि सोलेरा फिट थायोब्लासो नोंनि ब्रेननि माखासे आइडियोलॉजी सान्थौफोरा माने स्ट्रं जायो बेखायनो फार्स्ट अफ अल फिजिकेली माने देहाखौ माने फिट लाखिनाया मोस्ट इम्पर्टेन्टसिन आरो गाव खुमुआ আৰু ওলোৱা এখন কমিশন বনাই দিছিল বিটিআৰৰ অধীনত এই বিটিআৰৰ অধীনত যিখন চুক্তি হৈছিল বিটিআৰ চুক্তি সেই বিটিআৰ চুক্তিৰ জৰিয়তে যিখিনি কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ আৰু সংগ্ৰামীসকলৰ মাজত চুক্তি হৈছিল সেইখিনি ইমিডিয়েটলি যদি ইমপ্লিমেন্ট হয় মানে ম্যাক্সিমাম বিষয় ইমপ্লিমেন্ট হোৱা নাই যিবিলাক ওভাৰঅল ডেভেলপমেন্টত লাগে উপাধ্যক্ষ মহোদয় আপোনালোকে চুক্তিখন মোৰ হাতত আছে এটা এটা কৈ গাই দিবলৈ আপুনি সময় নিদিব হততে আপুনি উপাধ্যক্ষ বুলি নাম আছে আজি অলপ আগতে কলেজ সরকারিকরণ সম্পর্কে বক্তব্য রাখা হয়েছে কলেজ সরকারিকরণের মাননীয় মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়া বিটিসি সরকারে যেহেতু এইটো বিটিসি সাবজেক্ট হয়েছে এইটো সরকারিকরণ কৰিব পাৰে মই মাত্ৰ 3 দিন আগতে আরটিআইৰ এখন মই কাগজ পালো আৰু মোবাইলটো পালো টিভিটো পালো যে 10খন কলেজ সরকারিকরণ কৰা বুলি কৈছিলে সেই 10খন সরকারিকরণ কলেজৰ কোনো আত্তা পাতা নাই এই সরকার যদি তেওঁলোকে সরকারিকরণ কৰিছিল ৰাজ্য সরকাৰৰ লগত যোগাযোগ কৰি ইমিডিয়েটলি হ'ব লাগে 26খন কলেজৰ ভিতৰত আৰু নতুনকৈ 10খন কলেজ লোৱা বুলি কৈছে তাৰ মানে 6খন বাকি থাকিব 20খন হ'ব যদি সেইটো হয় তেতিয়া বিটিসিৰ কাৰণে এডুকেশন ডিপাৰ্টমেন্টত এটা মাইলৰ ক্ষতি হ'ব 20খন কলেজ হ'ব কিন্তু আরটিআই পোৱা মতে যদি এই কলেজ বিলাক মাত্ৰ নাম মাত্ৰ লৈ থৈ দিলে 2-3 বছৰ তেনেকৈ কোনো টকা পইচা বা তেওঁলোকে একো পোৱা নাই বা কোনো যোগাযোগ লেটাৰ তেওঁলোকে পোৱা নাই মই বিচাৰিম ওভারঅল ডেভেলপমেন্টৰ কাৰণে 6 শিডিউলৰ এই এডুকেশন ডিপাৰ্টমেন্ট হায়াৰ এডুকেশনতো সহায় কৰিব মই আশা ৰাখিছো অসম চৰকাৰে কি কৰিছে ডিজিটালি পইচা তুলিবলৈ লোৱাৰ কাৰণে ডিজিটালি টেক্স তোলাৰ কাৰণে এতিয়া ৰাজ্য চৰকাৰে টেক্স তুলুতে কি কয় টেক্সটো এতিয়া ৰাজ্য চৰকাৰৰ ওচৰলৈ গুচি যায় আগতে ডাইৰেক্টলি অটোনমাস কাউন্সিলে টেক্স তুলিব পাৰিছিলে এতিয়া ৰাজ্য চৰকাৰৰ ওচৰলৈ গুচি যায় আৰু ৰাজ্য চৰকাৰে 1 বছৰ 2 বছৰলৈকে এই যিবিলাক টেক্স উঠে সেই টেক্স বিলাক যেনেকৈ ট্ৰান্সপোৰ্ট টেক্স যেনেকৈ ফৰেষ্ট টেক্স এই ৰেভিনিউ বিলাকৰ পইচাটো এই অটোনমাস কাউন্সিল বিলাকক নিদিয়ে হাইবা আৰু এডভান্স খালামবনো হাই নামা
बेखौसो जों लुगैदों মই ভাষণত যিটো কৈছে সঁচা কথাই কৈছোঁ মই आं बर' हारिनि खौसेथिनि सार्थआवहाय हाग्रामाखौ दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ बुंखाबाय इउपिपिएलआव फैयोब्ला जों बिथांनो देबेरगाव समस्थिखौ हगारना होगोन हाग्रामा महिलारी डाঙৰীয়া দিনত বৰ অনাবৰ হৈছিলে আমাৰ দিনত বৰ অনাবৰ হোৱা নাই বৰ অনাবৰ হোৱাটোৱে ডাঙৰ উদাহৰণ তাত সেই সময়ত অনাবৰ ৰাইজে বা যিসকল বৰ নহয় তেখেতসকলে অনাবৰ সংগঠনৰ লগত যোগদান কৰি কিহৰ কাৰণে এমপি জিকাব লগা হৈছিলে হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত ইটোৱে ইয়াৰ উত্তৰ আৰু আমাৰ দিনত কিয় হোৱা নাই আমাৰতো এতিয়া এমপি জিকিছে এমএলএ বিলাক সবে জিকিছে আমি এমচিএলএ জিকাই ফেলাই আমি ইলেকশ্যন কি কয় চৰকাৰ গঠন কৰিছোঁ আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত প্ৰত্যেকটো যিটো আছে আমাৰ ইলেকশ্যনটো আমি জিকি আছোঁ ৰাইজে আমাৰ লগত আছে সেইটোৱে উদাহৰণ গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া 17 বছৰত নিজৰ একদম চূড়ান্ত ফেইলাৰ এই কথাখিনি গাপ দিবলৈ বেলেগৰ ওপৰত দোষ জাপি দিব বিচাৰিছে মই ব্যক্তিগত হিচাপেও সকলো জাতি জনগোষ্ঠী আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ধৰ্ম সকলোকে ভাল পাওঁ ব্যক্তিগত হিচাপেও পলিটিক্সত আহিছোঁ চৰকাৰত আহিছোঁ এইটো বেলেগ কথা তো চৰকাৰী হিচাপেতো কৰিবই লাগিব সংবিধানৰ দায়িত্বত থাকি পেলাই কোনো বৈষম্য কৰিব নোৱাৰে এক 2 নম্বৰ মই ব্যক্তিগত হিচাপেও সকলো জাতি ধৰ্ম সকলো ব্যক্তিক সন্মান কৰোঁ শ্ৰদ্ধা কৰোঁ তো সেই কাৰণে আজি মোৰ দিনত বা আমাৰ দিনত তেনেকা কোনো কথা নাই আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ একেলগে আগবাঢ়ি যাম এই কাৰণে কমিউনিটি ভিজন ডকুমেন্ট 26টা কমিউনিটিৰ আমি ভিজন ডকুমেন্ট উলাইছো मानगोनां रायजो राजा नोंथांमोना ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ नोजोर लाखि जोंनि हारिनि गेजेराव दा समाव गोबां शर्ट मुभि खालामग्रा ओंखारबाय दा बैसोरनि माखासेफोरा ओरैबायदि माखासे जाथावथारै खोनासंथाव जायै बाथ्राफोरखौ गावसोरनि स्क्रिप्टआव एड खालामनानै भिडिअखौ रेकर्ड खालामनानै जोंनि सिगाङाव पाब्लिश खालामनानै होयो दा बैसोर सुबुंफोरखौ एक्चुअली जों फार्स्ट अफ अल स्ट्रंलि नोजोर लाखिनांगोन जायफोर नुथायफोरा जायफोर रावफोरा जोंनि बर' हारिनि सुबुं समाजखान्थिनि नेमनि बारगा जायो जों बैफोरखौ स्ट्रंलि होबथानाय जागोन गावनि गोसो बायदि गोसो जाबानो जानला मोनला स्क्रिप्ट खालामनानै गोसो बायदि जों रायजो राजानि सिगाङाव पाब्लिश खालामनायनि सिगां हाजार बार सानग्रो बेखिनिखौ आं गोजाननिफ्रायनो गुरैयै खावलायहरखानाय जाबाय लोगोसे मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट मेसेज जायफोर बर' हारिनि बर' फिसाफोरा आउट स्टेटआव थांनानै कम्पानिफोराव खामानि मावनानै रां खामायहैदों बैसोर सुबुंफोरा हायोब्ला ज' जालायनानै खौसे जालायनानै गावजों गाव सोमोन्दोआव थालायबाय थानानै खौरां लालायबाय था आरो जेब्लायबो एलार्टआव था आरो जोंनि माहारिनि दा समनि जायफोर उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना इउनिभार्सिटियाव बा कलेज लेभेलाव गोजान गोजान दाब दाब जायगायाव थांनानै स्टाडि खालामहैबाय दं नोंसोरबो अननानै जेब्लायबो गावजों गाव क्लस सोमोन्दो लाखिलायबाय थानानै खौरां लालायबाय था आरो जेब्लायबो एलार्टआव था आरो मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे समसिमहालागैबो जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर होनायखौ गुबुन हारिया एंगाराखै जायनि थाखाय गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हिन्जावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गबोहोनानै बायदिसिना फाखनाव बिसोरो फासायनानै बमब्रायनानै इउसलेस खालामहैदों बुथारहैदों रेप खालामहैदों बिजनेस खालामहैदों दा बेखायनो आं स्पेशली मोनसे रिक्वेस्ट खालामगोन जोंनि बर' बिमा माहारिफोरनिसिम प्लिज अननानै स्पेशली नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनिफ्राय हाजार हाजार गोजानाव था बिसोरो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' बिमा माहारिनि थाखाय मालाब्लाबो इम्पर्टेन्ट जानो हाया।